लोगोफोर मोनसे बर' पलिटिक्सजों रिलेटेड भिडिअ आं लानानै फैदों आरो बे भिडिअखौ नायनायनि उनाव सोरनि मा कमेन्ट्स फैगोन बेखौथ' जों आइडिया खालामबानो हमनो हायो। नाथाय बे भिडिअआ थारैनो सोरनि थाखाय होनबा बे भिडिअ जाबाय BPF फोरनि थाखाय। जायफोरा BPF खौ सापर्ट खालामो बिथांमोननि थाखाय बे मोनसे रामबान। जायफोरा BPF नो भट होनो सानाखैमोन बा BPF नो होगोन ना UPPLन होगोन ओरै सानबायदोंमोन बिथांमोना किन्तु बे भिडिअखौ नायनायनि उनाव जानो हागौ ओरैबायदि जानो हागौ आं BPF नोनो भटखौ होसिगोन नङा होमबा बेबायदिबो जानो हागौ आरो UPPL बिथांमोना गिनोबो हागौ। स' बेबायदि बाथ्राया जाहैबाय रन्जन दैमारि बिथांनि NDFB नि गाहाय रन्जन दैमारि बिथांनि। स' रन्जन दैमारि बिथाङा सुक्तिनि समाव BTR गोजोन गोरोबथा जायखौ गोजोन गोरोबथा नाम होदों जोङो बे BTR गोजोन गोरोबथानि समाव बिथांखौ इन्टारिम बेल होनानै लाना थांदोंमोन निउ दिल्लीयाव आरो गोरोबथा जादोंमोन अमित शाह बिथांनि सिगाङाव आसाम भारत सरकार NDFB नि मोनब्रै आरो एबसु आरो UPPO बिसोरनि गेजेराव मोनसे गोरोबथा जादोंमोन आरो बेवहाय सहि होदोंमोन बिथाङा सागान होदोंमोन रन्जन दैमारि बिथाङा। दा बाथ्राया जाहैबाय रन्जन दैमारि बिथाङा सिगनेचारखौ नायनायाव BTR गोरोबथायाबोथ' जाबाय नाथाय बिनि उनाव बिथाङा मा फिन जेलाव थाफिनबाय आरो दिनैसिम बिथाङा कई बोसोर जालांबाय नोंथांमोनाथ' गासै मिथिगौ दिनैसिम बिथाङा जेलनिफ्राय गवाखै आरो बिथांनि सायाव जि दाय बा बिथांनि सायाव जि बिनि दायनि सायाव जि साजा बे साजायाथ' ओरैबायदि गोलावसो जाबोबाय थैजासिम आरो बेखौ सुप्रिम कर्टआवसो थांबाय हाइ कर्टआव जेबोआनो गैला माने हाइ कर्टनियाव जेबो पावारानो गैला बेबायदि मोनसे थासारिसिम सहैबाय बेखौ नोंथांमोना मिथिगौ। डेट मिन्स बिथाङा दासिम जेलनिफ्राय गवाखै आरो सुप्रिम कर्टआव दा थानाय सरकारफोरा नाजागोन होननानै बुंदोंमोन बिथांमोना बेसेबां नाजादों नाजाया आं मिथिया। जायखिजाया BPF नि थाखाय बे मोनसे जोबोर गिदिर इस्यु। बिथांमोना जुदि बुंनो हायोबा जों जुदि सरकाराव फैयोबा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बहननायनि थाखाय थै-थां जुजिगोन बेबायदि एसुरेन्स होनानै बिथांमोना किन्तु मोनसे भट लानो हायो आरो नोंथांमोना बेखौ आइडिया खालाम रन्जन दैमारि बिथाङा नो डाउट जोंनि बर' हारिनि सासे बिर होननानै आं बुंगोन जोंनि हारिनि मोजांनि थाखाय बिथाङाबो मोनसे रोखोमै जुजिदोंमोन आरो बेयाव बिथाङा गोबां बिथिङै साक्सेसबो जादोंमोन फेइलारबो जादोंमोन आरो बिनि थाखाय बिथाङा दिनै साजा मोनदोंमोन गोरोन्थिबो जादोंमोन आरो माखासे थारबो जादोंमोन आरो बिनि थाखाय बिथाङा दिनै गोरोन्थिनि थाखाय साजा मोनदों नो डाउट हारिनि थाखायनो साजा मोनदों होनना बुंनांगोन। सागानबो होदों आरो सागान होनाया मोनसे रोखोमै नायनो थांबा जास्ट लाइक माने ब्लेकमेल टाइप नङा होमबा नुनायाव ब्लेकमेल टाइप स' बेखौ लानानैबो BPFआ बोरैबा प्रिफारेन्स लानो हायो मोनसे भट बेंकखौ बारायनो हानायनि मोनसे चान्स दङ। स' बेखौ किन्तु BPFआ बांद्राय सुबिदा लानायखौ नुवाखै BPFआ रन्जन दैमारिखौ लानानै गोबां खम बाथ्रा बुङो बेखौ आं नुदों आरो बबेखानि बे बाथ्रायाबो नंगौ रन्जन दैमारिया जाबाय जोंनि हारिनि सासे बिर बिखौ लानानै पलिटिक्स गेलेनायाबो मोजां नङा नाथाय बे बाथ्रायाबो सैथो जोंनि हारिनि थाखाय दा बर्तमानाव रन्जन दैमारिया डियार नाब्ला बिथाङा मोनसे ओरैबायदि टपिक्स मानसि नङा थारमाने मोनसे पलिटिक्सनि मोनसे एजेन्डा बायदि जानांदों जाबायदि कंग्रेस आरो BJP नि गेजेराव राम मन्दिरा जायोमोन थिग बेबायदि आं जानायखौ नुनो मोनदों आरो नाथाय बे पलिटिक्सआव रन्जन दैमारिखौ लानानै जि पलिटिक्स ना बे पलिटिक्सआव किन्तु BPFआ प्रिफारेन्सखौ मोननायखौ आं नुनो मोनो UPPLआ बेनि प्रिफारेन्सखौ लानो हानायखौ नुनो मोनाखै। नोंथांमोना मा सानो आं जाय बाथ्रा बुंदों बे बेसेबां रियेल बेसेबां नंखाय नोंथांमोना आइडिया खालाम। बे भिडिअखौ आं बुंनो थाङोबा ओरैबायदि बुंगोन मोनसे कन्ट्रभार्सियेल टाइप भिडिअ होननानै आं बुंगोन मानोना बेवहाय सोरनिबा मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुंदों आङो माने UPPLनि खहानि थाखाय बाथ्रा बुंनाय बायदि जादों बेवहाय बेनिखायनो बे मोनसे कन्ट्रभार्सियेल टाइप भिडिअ नङा होमबा गाज्रि मोनखागोन आरो BPFआ मोजांबो मोननो हागौ आरो सोरबा गाज्रि मोननो हागौ BPFनिफोराबो नाथाय बे बाथ्राया रियेल बिथांखौ लानानैथ' मोननैबो पार्टिया पलिटिक्स गेलेगासिनो थानायखौ आं नुनो मोनदों। बिथाङा पलिटिक्सनि मोनसे टपिक जानामोन नाथाय बिथांखौ लानानै पलिटिक्स गेलेनायखौ जों नुदों आरो गेजेर गेजेर आरो बे बिथिङाव BPFआ बांसिन लाब जानायखौ आं नुहुरगासिनो थादों नाथाय मोजाङै इउटिलाइज खालामनो रोङोबा बेयो भट बेंकखौ बांहोगोनबो BPFनि। स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स लिरनो दाबाव। स' थारैनो रन्जन दैमारि बिथांखौ जोंनि हाइकर्टनि थ्रुयै दिहुननोथ' हादिया जोंनि आसाम सरकार UPPL सरकार BTR नि बिसोर लोगो नांनानै बिथांखौ जेलनिफ्राय बरननो हायाखिसै गोरोबथा बादियैबो बिथांमोना गवाखैसै। स' गोरोबथायाव बे मोनसे माने इनभेलिड मोनसे दफा बायदि जानानै थाबाय मानोना बै गोरोबथा बादियै बिथाङा जेलनिफ्राय गनांगौमोन रन्जन दैमारि बिथाङा नङाबाबो बाकिफोराबो गनांगौमोन
नङा होमबा हाइनास नन हाइनास बेफोरबो मोनसे पलिटिक्सनि बिसय जानानै फैबाय मानोना गोरोबथाखौ जुदि गोजोन गोरोबथा होनदोंबा बेवहाय बिथांमोना जेलनिफ्राय गनांगोन नालाय बे हिसाबै बै दफाया जेबो मिनिं थायासै आं बेखौ बुंगोन आरो बे मोनसे उइक पइन्ट दा थानाय सरकारनि जोबोर गिदिर मोनसे उइक पइन्ट आरो बे उइक पइन्टखौ जुदि मोजाङै हमनो हायोबा BPFनि थाखाय भट बेंकआ बरिया जागोन आरो मोजां जागोन नोंथाङा मा सानो नोंथांनि आइडियाखौ लिर नोंथाङा बेखौ दासान बे मोनसेयानो गासैबो जाति मोनसेनि थाखाय गासैबो इस्यु जानो हाया स गुबुन गुबुन बिथिंखौबो नायनांगोन बबेबा बिथिङाव बबेबा सरकाराव उइक पइन्टबो थानो हागोन नाथाय बिनि ओंथिया बे नङा गासैयावबो दुर्बल जाजोबगोन बे नङा गासैबो बिथिङाव माने गाज्रि खामानि मावदों बेबो नङा मोजांबो मावगोन बहुत बिथिङाव बबेबा मोनसेयावथ' फेलार जागोन मानोना थांनाय समनि BPFनि सरकाराबो बे बिथिङाव फेलार जादों रन्जन दैमारि बिथांखौ दिहुननायनि थाखाय बिथांमोनाबो फेलार जादों दा थानाय BPF नाथाय मानसिनि जि मेम'रि मानसिफोरनि जि मेम'रि बे मेम'रिया जाबाय बावगारसुला स जाय बुस्थुआ 10 बोसोर सिगां जादोंमोन जाय बिथिङा 10 बोसोर सिगां जादोंमोन बै बाथ्राखौ दा रावबो गोसोआव गैला मा जादोंमोन बै समाव बेखौ रावबो गोसोआव गैला स सम बारनायनि उनाव मा एखे बाथ्राखौनो मानसिफोरा बावगारलाङो नालाय एखे बाथ्राखौनो लानानै भट बेंकखौ बारायनायनि थाखाय मोनसे चान्स लानो हायो पलिटिकेल पार्टिफोरा स बेबायदि बेखिनियाव आं बे बाथ्राखौ बुंगोन जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि जुदि गुलाय गुजाय जाबाय थायोबा भटखौ लानानै गोहोखौ लानानै बा जायखिजाया इलेक्सनखौ लानानै अब्ला मा जागोन जोंनि भटआ गावगोन जोंनि जुदि भटआ गावोबा बर'फोरनि जुदि भटआ गावोबा गावस्रा गावस्रि जायोबा गुबुन पार्टिनि जाय बर'जों रिलेटेड बर'नि थाखाय खामानि मावि बा नेशनेल पार्टी बिसोरसो मा जागोन बेवहाय देरहानाय चान्स थागोन मानोना बै पार्टिफोरा बबेबा हारि मोनसेखौ नायनानै खामानि मावनो फैया BJPखौनो बुं कंग्रेसखौनो बुं बिसोर हल हादरनि थाखाय खामानि मावो बिनिखायनो बिसोरसो देरहानायनि चान्स थागोन जोंनि हारिनि भटआ जुदि गावोबा आरो बेनो जानो थांगासिनो दङ फ्रेन्ड्स नोंथांमोना आइडिया खालाम इलेक्सन फैबाय थादों जोंनि हारिनि भटआ जेन गावा बेखौ अरायबो नोजोर होनाया मोजां आं बहुत बार भिडिअ बुंदों जे भटआ बबेबा मोनसे पार्टिनियावल'सो गोलैनांगोन UPPL BPF होननाय जेबो गैया जोंनि मानसिफोरा सान जे सोरनो भटखौ होगोन बबेबा मोनसेनोल' हो बेखौ सान नाथाय आं जाय बाथ्रा बुंदों बे इम्पसिबलबो मानोबा सोरनो होगोन मानसिनि साननायाथ' बेलेग बेलेगखा जुदा जुदाखा नाथाय बेखौ इउनाइट खालामनो थाखाय बर' हारिखौ इउनाइट खालामनो थाखाय सोरबाथ' सिगांनानै खामानि मावनांसिगोन जोंनि आफादफोरा राजखान्थि हान्जाया माब्लाबाबो खौसे जानो हाया नेभार माब्लाबाबो खौसे जानो हाया किन्तु सोरबा संगठनफोरा फैनानै जोंनि हारिखौ मा खालामनांगोन इउनाइट खालामनांगोन थांनाय BTRनि इलेक्सनावबो नोंथांमोना नुनो मोन्दों माबायदि BJPआ GM देरहानो हादों माबायदि मेम्बार मोननो हादों बिथांमोना स बे मा फोरमायो बे जोंनि हारिनि खौसेथि गैयैखौ फोरमायो जोङो जुदि बेबादिनो रिजनेल पार्टिखौ जुदि दुर्बल खालामबाय थायोबा जाय जोंनि थाखाय खामानि मावगोन बेखौ जुदि दुर्बल खालामनानै लायोबा जोंनि हारिनि थाखाय खहा जागोन बेखौ नोंथांमोना थारैनो बुजिनो हानाया मोजां दिनैनि थासारियाव जोंनि हारिनि थाखाय जाय खामानि मावगोन ना बेनो भट होनो सोलों नङाबा जोंनि हारिया बांग्रि खबाव गोलैनो बारा गोबाव गैया जाबायदि 10 बोसोरथ' जों मिस जाबायानो MPखौ क'क्राझारनिखौ थिग बेबायदिनो दा बेवहायबो जागोन बेबायदिनो जों MLAखौबो जुदि सासेबो देरहायाबा भटआ गावजोबनानै जुदि MLAखौनो सासेबो देरहानो हायाबा नेक्स्ट जुदि BTR इलेक्सनावबो जुदि सासेबो GMखौनो जों जुदि देरहानो हायाबा मा जागोन बै पार्टिफोरा आं बेवहाय पार्टी माने UPPL BPFनि बाथ्रा बुंदों पार्टिया बबेखानि बबेबा मोनसे हारिनि थाखाय नङा नाथाय मोनसे बाथ्राया सैथो बेवहाय जेसेबां रिलेटेड बे पार्टिफोरा जोनोम जानायनि जि अरिजिन बे गासैबो मा जोंनि हारिनि खामानि मावनो थाखाय जोनोम जादों स बेवहायथ' गुबुन गुबुन मानसियाबो थागोन नाथाय बेनि जि मेन अबजेक्टिभा जाबाय जोंनि हारिजों लोब्बा बा BTC ओनसोलाव थानाय गोग्लैसोनाय हारिफोरखौ जौगानायनि टारगेटजों बे पार्टिफोरा फैदों बेनिखायनो थारैनो जों बुजिनांगोन सोरनो भट